फरायसाफ्रा गावनो नांनाय बेसादफोरखौ गाव मोनथ'यै सामलायनो हाथ'यै एबा बाहायनो मोनै आयेन बादि मोनै बेसादखौ बिनो नाङा। जेरै मटर साइकेलनि खोथा, जेरै गोबां खोथायाव मबाइलखौबो गोबांनो नांथ'वा आरो बिनि थाखायनो दिनै मटर साइकेलनि बेलायाव बुङोबा सासे सुबुङा बैसोआ गोरोबनानै गारि सालायनो मोननो लाइसेन्स मोननांगौनि थाखाय 18 बोसोर बैसोनि जानांगौ। बे आयेननि सिमा खानाय आरो बेखायनो बेयाव मेट्रिक पास जानाय फरायसाया 15 एबा 16 बैसोल' जानाया बे माबोरै मटर साइकेल सालायगोन? बे जोबोद साननो गोनां। दा नंखायनो बेखौ बिमा बिफाया थुलुंगा होनो नाङा। बिमा बिफानिफ्राय दिथागिरिनिफ्राय बेखौ गोजानाव दोननो नाजानांगौ। बिनि थाखाय मटर साइकेल होनाङा, गारि सालायनो होनाङा, जायखिजाया कार एबा बाइक सालायनो मोना 18 बोसोरनि गाहायनि फरायसाफ्रा एबा बैसोनि सुबुङा। बेयो आयेननि बेरेखा। दिनै जोङो मिथिगौ गोबां फरायसाया मेट्रिक आनजादखौ मोनसे उथ्रिसारनाय समाव जोंनि बे मोनसे गोदान थाखोनि उथ्रिसारनाय होननानै जोङो रंजानाय लायो। नाथाय रंजानायनि गेजेराव जों खावलायनो लुबैनाया बेनो जे फरायसाफ्रा जेखि रांखान्थि थासारियाव थाया मानो माने गासै बिमा बिफानि अननायजों न'खरनि अननायजों बिथांमोना नंगौ मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारो। अदेबानि बे नङा जे फरायसाफ्रा गावनो नांनाय बेसादफोरखौ गाव मोनथ'यै सामलायनो हाथ'यै एबा बाहायनो मोनै आयेन बादि मोनै बेसादखौ बिनो नाङा। जेरै मटर साइकेलनि खोथा, जेरै गोबां खोथायाव मबाइलखौबो गोबांनो नांथ'वा आरो बिनि थाखायनो दिनै मटर साइकेलनि बेलायाव बुङोबा सासे सुबुङा बैसोआ गोरोबनानै गारि सालायनो मोननो लाइसेन्स मोननांगौनि थाखाय 18 बोसोर बैसोनि जानांगौ। बे आयेननि सिमा खानाय आरो बेखायनो बेयाव मेट्रिक पास जानाय फरायसाया 15 एबा 16 बैसोल' जानाया बे माबोरै मटर साइकेल सालायगोन? बे जोबोद साननो गोनां। दा नंखायनो बेखौ बिमा बिफाया थुलुंगा होनो नाङा। बिमा बिफानिफ्राय दिथागिरिनिफ्राय बेखौ गोजानाव दोननो नाजानांगौ। बिनि थाखाय मटर साइकेल होनाङा, गारि सालायनो होनाङा, जायखिजाया कार एबा बाइक सालायनो मोना 18 बोसोरनि गाहायनि फरायसाफ्रा एबा बैसोनि सुबुङा। बेयो आयेननि बेरेखा आरो बेबादि मावनायनि गेजेरै जामारोब्ला आयेना बिमा बिफानि सायाव गोख्रों साजा होनायनि मोनसे आयेननि बिसार दङ। दा बेनिखायनो जोङो दिनै गोथों लामायाव थांनो थाखाय बिथांमोनखौ जोङो इन्सपायार खालामनांगौ, मटिभेट खालामनांगौ। माब्रैबा बिथांमोना गावनि थांखिया मटर साइकेल जानो नाङा, बिथांमोननि थांखिया बबेबा कार लानाय जानो नाङा। बिथांमोना गावनि गियानि गुनि सोरजिनायखौ सोलोंथाइखौ लानानै माब्रै गावनि थांखियाव सहैनो हायो बे खामानिखौ गोब्राब मावनांगौ होननानै जों फोथायो। जोंनि जे आथिखालनि बड'लेण्ड एकर्ड बा बिटिआर एकर्डनि उनाव थामथि गोरोबथानि उनाव जोंनाव मोनसे जइन्ट मनिटरिं कमिटि दानाय दङ। भारत सरकार, आसाम सरकारनि अफिसार आरो बावहाय बिटिसिनि अफिसियेल आरो लोगोसे स्टेक हल्डार्स होनोबा सिगनेटरि आफाद एबसुआ अरायसम थाफायो, इउबिपिअ थाफायो आरो दिनै एक्स एनजेपि इउनाइटेड फरामाबो थाफादों। आरो बेवहाय बे 6 दाननि उनाव जानाय मोनसे हाबाफारि, जाय हाबाफारिनि गेजेरजों एकर्डनि जि दफाफ्रा माबादि मावफुंजागासिनो दं एबा माबादि थासारियाव दङ बिनि सायाव सावरायनाय जादों। आरो जेरै जोंहा दा आथिखालाव माने माखासे गिदिर गिदिर खामानिया जेरै पेन्डिं जानानै दङ। दा जिहेतु इलेक्सन कड अफ कन्डाक्टबो नांनानै दङ। दा बिनि थाखायनो दा जिहेतु मडेल कड अफ कन्डाक्टनि उनाव माखासे पलिटिकेल एक्टिभिटिसखौ मावनांगौ होननानै बे मिटिङावहाय माने थिरांथा होनाय जादों। जेरै बाउन्डारि कमिसननि बेलायाव बे एक्सटेनसननि जे मेटार बाउन्डारि एक्सटेनसन बिनि आद्रा खामानि दङ आरो कमिसना गोदानै चेयारमेन होनाय दं, बेखौ रिपर्ट होनाय जादों। कल्यान चक्रबर्ती होननाय सासे आइएएस अफिसारा दिनै बिथाङा कमिसननि चेयारमेन जाबाय, सिगांनि चेयारमेना गैथ'लिया। दा बिनिखायनो बेफोरबायदि दिनै माखासे फसंथाननि खोथा, इडुकेसनेल इन्सटिटिउसन्स आरो साबजेक्ट बारायनाय, समस्ति बारायनाय, बे माखासे संबिधानिक बाथ्रा दङ। आरो बेखायनो बेखौ गोदान सरकार पार्लामेन्ट गोदान सेसन फैयोब्ला बेफोरनि राहाया अलरेडि माने ड्राफ्टिं स्टेजावहाय बियो दंखासै भारत सरकारनि हम मिनिस्ट्रिनि आखायाव। दा बे बाथ्राखौ फोरमायनाय जादों। आरो बेबायदिनो इयुन समाव बेसेबां माने एकर्डजों सोमोन्दो थानाय जेरै एनडिपिनि केसनि खोथा आरो बावहाय रिहेबिलिटेसननि खोथा, मुंख्लंनि एक्सग्रेसियानि बाथ्रा, बेफोर गासैखौबो माने आद्रा थानाय जेसेबां दं मावलांनांगौनि थाखाय बे सावरायनाय जादों। गुबैयै बे अफिसार्स टु अफिसार्स आरो स्टेक हल्डार्स हिसाबै जोङो बेवहाय थाफानानै जाहाथे जेबो खामानिया आद्रा जाया, जेबो खामानिखौ गालाङा, बिनि थाखाय जों बेयाव गोख्रोङै सावरायनाय जायो। जेरै 6.3नि खोथा, भेन्सार स्कुल आरो कलेजनि जेंनाया दाबो उदाङै सुफुंजानो हायाखै। आरो बेखायनो दिनै आसाम सरकारखौ भारत सरकारनिफ्रायबो बे बिथिङाव नोजोर लानानै गोख्रैनो मडेलिटिसनिफ्राय लानानै गासै जि राहा लानांगौ बे खामानिखौ मावनो थाखाय एकर्डनि बादियैनो जानांगौनि थाखाय दिनै नारसिननाय जादों। आरो बेबादि रिभिउ मिटिङा 6 दान जाबाय थागोन। आरो बिनि सायाव जोंहाबो फोथायनाय दं भारत सरकार आरो गासै आसाम सरकार लोगो नांनानै एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ बिथांमोनहा गोथार गोसोजों आरो गोसो गुदुङै बेखौ मावलांनांगौ। आरो एबसुनिफ्राय जोङो अरायसम बेखौ नाजागोन जाहाथे बे जाफुंसारो। मानोना
जोङो बेवहाय दिनै दाबि खालामनायजों लोगोसे जोङो सावरायनायाव नारसिननायखौ जों खम खालामाखै। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारी, एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारी डिपार्टमेन्ट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारी डिपार्टमेन्ट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फैसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।